बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो दिनैफुं आसामनि गिबिसारिफोरनि रादाब बिलाइफोरनि बिखंआव सेबखांजानाय गाहाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ रादाबा बे खेबाव डिटिअ अफिसनि दालालफोरनि सायाव टारगेट। हानि दालालनि सायाव सोलिगासिनो दङ। बे एसे उनाव एखे समावनो बुंनो थाङोब्ला डिटिअनि दालालफोरखौबो हमनो टारगेट खालामदों। डिटिअआवबो जोबोद दालाल जायो। सोरबा लाइसेन्सखौनो मोना, सोरबा माखौबा मोना, बेबादि। कानाडानि गोबांसा नोगोरारिफोरा चीननि जेलफोराव जोबथेनानै दोनजादों। रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायबासो जों मोजाङै खोथाफोरखौ मिथिसिगोन। बोसोरसेनि गेजेराव सोलोंथाइ बिफाननि गासैबो लांदां मासिफोरखौ सुफुंगोन। बेखौ सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा रन्जन दैमारिया थाबैनो उदां अख्राङाव फैसिगोन, उर्खावगोरा ब्रह्मआ बुंदों। बे जुदि सैथोब्ला जोबोद मोजां, जों बरायो। बाक्सानि खुस्राबारियाव बर' बांगालनि गेजेराव हा दावराव मा जालायखो बेबा? खुस्राबारि बे सालबारिनि साब डिभिजन आन्दाराव थायो। बेहाय बर' बांगालनि गेजेराव हाखौ लानानै दावराव दावसि जादोंनो। बेनिफ्राय बरमा बाजारनि धाबायाव आयेन बेरेखा खामानि सोलियो। बोलि जानांनाय आइजोनि बेरफ्रुसार बिबुंथि। बेनिफ्राय रायजोआव माखासे गोनांथार हाबाफारिया जागायबाय। बेनि उननि रादाबा जाबाय मा जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ फेक एनकाउन्टार खालामनाय केसखौ हिउमेन राइट्स कमिसना नाजावबाय। जोबोर बरायथाव बियो। बेनिफ्राय इंखंनिफ्राय बेखिनियानोसै। जों दा थांदिनि अग्रदूत थुनलाइ रादाब बिलाइयाव। अग्रदूतआव गिबियावनो दङ ऐक्य मन्च भंग अकलहरिया अखिल। राज्य दलनि नेता अखिल गगैया दा हारसिं जाबाय होननानै बुंदों। मैया बिराद गिदिर मेल जानानै थाङो। मोनस्निजि आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों आरो अखिल गगैनि खामानिफोरखौ खोथा बाथ्राफोरखौ सुखुवाखै। दा बेखायनो बै आफादफोरा अखिल गगैखौ स्रा स्रा नागारनानै थांबाय होननानै बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा ধলপুরের উচ্ছেদিতই সরকারে মাটি বেদখল করে ঘর হাজিছে দিসপুরত। ধলপুরনিफ्राय दा दिसपुराव थांबाय। बै सरकारि हाया आवग्रिनानै न' लुनानै थानाय मानसिफोरा दा आरो दिसपुराव सरकारि हायावनो न' लुहैफिनदों। धलपुर काण्ड उच्चतनी दिया कंग्रेस पन्चायत सभापति सह दुजनक ग्रेप्तार। धलपुरनि जि दावराव दावसि इलेक्शनखौ लानानै बेहाय दाङाबाजि खालामनो रायजोफोरखौ एरथुनानै होदोंमोन सानै मानसि गोबाङानो, आरो बिनि गेजेराव सानैखौ हमबाय। बेहाय पन्चायत आफादगिरिबो दङ। बेनिफ्राय जाबाय मा हिकुए अनलाइन पाबजि गेम। उन्दै गथ'आ मबाइलाव पाबजि गेम गेलेदों। मातृ एकाउंटफ्राव 19 लाख हर'खा घटनार पुनर 3 जनक ग्रेप्तार। बै उन्दै गथ' जाय पाबजि गेम गेलेदों मबाइलाव, बियो बिमानि एकाउन्टनिफ्राय गासै 19 लाख रां हरनांदों बै बायगरफोरनो। बे बायगरफोरा खायदा खालामदों आरो। बेनिफ्राय बासनि परीक्षात अनियम पलातक मुख्य महाप्रबंधक आत्मसमर्पण। बे एपिसिडिएलनि जे सिलेक्शन टेस्टा जोबोद आवसारि जादों। बेनिफ्राय खारखुमानानै दंमोन महाप्रबंधकआ आरो दा बे हमजाबाय, गावनो हमजाफैदों। बेनिफ्राय
কৃষি বিশ্ববিদ্যালয়ের বৃহৎ দুর্নীতির মূল অভিযুক্ত সুরক্ষা দেশে আচার্যই बे आबाद मुलुगसोलोंसालिनि जे दुर्नीति जानाय बेहाय जाय गाहाय दायनिगिरि बेखौ आचार्य एबा भाइस चेन्सेलरानो बेंखनथाय होनानै दोनदों होननानै बुंदों। अजुहात कर'ना भारतीय निषिद्ध हल सिनद मा होनबावनो दे भारतारिफोरखौ चीनाव हाबनो होलिया कर'नानि थाखाय बे कर'नाया बाहानासै गुबुन सिङाव गुबुन जाहोन दङ। एदिनोते 16,000 कोटिर आय बृद्धि आम्बानिर 1 मिनिटावनो बेहा 1.5 कोटि रां खामायो मुकेश आम्बानिया। दिनै जाबाय सानसेयावनो 16,000 कोटि टाका लाब जागासिनो दङ मुकेश आम्बानिहा। आरो सोरबा मोनजाया हलासिनो राननानै उखैनानै थैनांदों। पाकिस्तानाव बेलुच बिद्रोहिया बमारे उरुवाले जिन्नार मुर्ति मोहम्मद आली जिन्ना जाय भारतखौ बोखावदोंमोन बे मोहम्मद आली जिन्नानि मुर्ति दंमोन आरो बे मुर्तिखौ बेलुच हिउरियाफोरा बमा होनानै उरायदों। बेनिफ्राय जाबाय मा एबार दारि कटात निखेधाग्गा तालिबाना एबार गासैबो मुस्लिम हौवाफोरखौ दारि सिननो हनो माना खालामबाय। हनो मोना दारि लाखिनांगौ आल्लायानो थोनदोंनो बेखौ। सुइजारलेण्डर हमकामि बे नङा देखत पुनर बेंक संयुक्तिकरणर इंगित केंद्रीय वित्त मंत्री हिटारमनर ते हिटारमन जोंनि मिरु सरकारनि जे रांखान्थि बिफाननि मन्त्रि बिथाङा स्टेट बेंक बादि माखासे आरो बेंक सोरजिबावनो नागिरदों। नाथाय गोदानै नङा बे थाखानाय बेंकफोरखौनो सरजाब बेखौ बानायनो थांखि लादों बिथाङा। बेनिफ्राय बे जाफुङोब्ला मोजाङानो जागोन गाज्रि नङा। बिनि उननि रादाबा जाबाय मा जार्मानि निर्बाचনত पराजित एन्जेला दल 1.5 दशकर हाखনৰ अबगान जे एन्जेला होननाया जार्मानिनि माबा सामलायगिरिमोन। दा बियो थांनाय बिसायख'थियाव जेनबाय। 1.5 दशक माने 15 बोसोर बे सासनाव दंमोन दा जेनबाय आरो। बिनिफ्राय त्रिपुरानि गिबि मन्त्रि बे देबनि दुथां बाथ्रा पुनर बिप्लबर बितर्कित मन्तब्य आदाলত अबमाननाলৈ भय नाखाबो মই बाक दुथाङा बिदि बुंदों। बिप्लब देबा त्रिपुरानि चिफ मिनिस्टार माने कर्टखौबो अबमानना खालामनांगौ बिदि जाहैदों। बिनिफ्राय कर'नार उत्पत्तिर सन्दर्भत पुनर तदन्त सालाबो विश्व स्वास्थ्य संस्थाय हुआ कर'नाया बहा जोनोम जामारदोंमोन बहानिफ्राय ओंखारदोंमोन बेखौ नायबिजिरसंबावगोन। 20 विशेषज्ञ बिज्ञानीर नतुन अनुसंधानकारी दल गठन 20 साइन्टिस्टफोरखौ लानानै संदानगिरि दोलो दादों। बेनिफ्राय जाबाय मा भवानीपुर उपनिर्वाचन प्रचार अंतिम दिन बीजेपी तृणमूल कांग्रेस और कर्मी समर्थकर संघर्ष बेंगलनि जि उफेरा बिसायख'थि बिनि फोसावनाया जोब्बाय मैखोमै भवानीपुर आरो बे जोबखालि तृणमूलनिजों बीजेपीनि मावथिफोरनि गेजेराव दांगा हांगामा जादों। साबैसे थैखो बेखौ बुङाखै बिसिनियाव थैखागोन। बेनिफ्राय नैबे बेलजियामत अखमर सातलार आयानर ब्रन्ज आयान आसामनि जि बेडमिन्टन गेलेगिरि बियो ब्रन्जो देरहानो हाबाय रुफा बा सना मोनाखिसै। बेखिनियानो अग्रदूतनिफ्राय। बिनि उनाव जों थांनोसै प्रतिदिन होननाय रादाब बिलाइयाव। बेहाय दङ अग्रदूतआव गैयैखौ फरायग्रोनोसै। ভারতীয় প্রগতির বিশ্বর বিকাশেও গতি লাভ করে
नरेंद्र मोदीया बे खोथाखौ बुंदों राष्ट्र संघआव जे भारतआ जुदि जौगायोब्ला बा जौगानायनि गारि साखाया गिदिङोब्ला बेजों मुलाम्फा जायो बा बयबो गिदिंफानो हायो सारा मुलुगानो। देशर सकलो नागरिके लाभ करिब स्वास्थ्य परिचय पत्र नरेंद्र मोदीया बे खोथाखौ बुंदों बयबो आयुष्माननि माबा मोनगोन आइडेन्टिटी कार्ड मोनगोन। बेनिफ्राय पंजाब हरियाणा दिल्ली सह कैबाखन राज्य रेलपथ स्थलपथ अवरोध व्यापक जानजट मैयानि जि भारत बन्ध बेहाय बे जाथाया जादों। गोबां नोगोर महानोगोरफोराव बे जानजट थासारिया जादों मानोना बन्द खालामदों बन्द खालामग्राफोरा। संयुक्त किसान मोर्चार भारत बन्धनि देखजरि हहारे सारा भारतावनो गोबां साया बे संयुक्त किसान मोर्चानि भारत बन्धनि बागै गनायथि होदोंमोन आरो बन्द लाखिदोंमोन। राज्यर 27 लाख कृषक परियालक बंचना FCI कृषि विपणन सह 6 प्रतिष्ठानाव FCI आबो थगायदों आरो माखासे आफादफोराबो थगायदों आबादारिफोरखौ आसामनिखौ। पंजाबर 202.82 लाख टन हरियाणार 56.55 लाख टन बेहाय बिदि माइ गम बायदों नाथाय आसामनिफ्राय बायदों 1.57 लाख टनल'। नाथाय खोथा होदोंमोन आसामावबो जेसे हायो एसेबां बायगोन होननानै। बेनिफ्राय उजनिर आहाम बखरी प्रधान हाथाय समष्टि নহলে क्षमता लाभ नकरे कांग्रेस बीजेपी बे होनदोंमा उजनिनि आपार आसामनि आहाम थागिबि ओनसोल गासै 27 समष्टिनिफ्राय देरहानो हायाब्ला कांग्रेस बीजेपी रावबो सरकार दानो हाया बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा काहिलीपारा युव छात्र परिषदर प्रतिनिधिरे बैठकर पिছত शिक्षामंत्री पीयूष डॉक्टर रनस बेगुआ बे खोथाखौ बुंदों जे महाविद्यालयर 1000 शिक्षकर खाली पद पूৰণৰ प्रक्रिया आरम्भ। जोबोद लांदां जायगा दङ स्कुल कलेजफोराव बे मासेफोरखौ सुफुंनायनि फोरोंगिरि थिसननायनि खामानिखौ जुरिबाय होननानै बे बुंदों। नाथाय रायजोफोरा बेसेबां फोथायनो हायो बेखौ बुंनायालाय बुंदों नाथाय नंगौ दाबि बे। बेनिफ्राय केंद्र भर्त्सना सुप्रीम कोर्टर नीट SS फुटबल खेल নহয় सुप्रीम कोर्टा बुंदों। नीट NEET आरो SS बेफोरो फुटबल खेला नङा मानो बे एंट्रेंस एग्जामिनेशनफोराव एसेबां केलेंकारि खालामदों बे आरो। फ्रान्स राष्ट्रपति इमानुएल मैक्र गाले दलियाले कनि बेहाय इउरपआव बिदि जायो जे फ्रान्सनि हादोरगिरि इमानुएलनि मोदोमाव टारगेट खालामनानै सोरबा दावदै खुबैदों बिदिया इउरपआव खोब जायो। देखो प्राथमिक विद्यालयर पाठदान आरम्भर सपक्षे ICMR सारा हादोरावनो भारताव LP स्कुलखौबो गुदि फरायसालियावबो क्लास खालामनो गोसो खालामदों बा क्लास खालामहोनांगौ होननानै बिबुंथि होदों। बेनिफ्राय जोङो दस्रा रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय नियमिया बार्ता। नियमिया बार्तायाव दङ सुइसाइड नोट लिखि आत्महत्या सचिबालयर कर्मचारी सासे सेक्रेटारियेट दिसपुर सेक्रेटारियेटनि मावथिया मोनसे सुइसाइड नोट लिरनानै माबादों थैदों। बुंदों बियो सुइसाइड नोटआव মই कामसर নহয় आं थगायसुला नङा खामानिनि बेलायाव बे। बेनिफ्राय बुंबाय जे बरपेटार घৰৰ পৰা আহি जवाहर नगरर हाउसिंग कलनी चिफ लले जिएडिर ज्येष्ठ सहायक विवेक दासे बरपेटानि मानसि बे सिबाय गोसो बायनानै
माबाबाय सुइसाइड खालामबाय एबार द्वितीय कार्यालय क्लै कठर डक्टर हरमा जोंनि गिबि मन्त्रि हरमाया जोबोद गोख्रों द्वितीयनि दालालफोरनि खामानिखौ लानानै परिवहन मन्त्री सन्मुखते उदङाले विभागत चलि थका दालाल राज 382 दालालर तालिका मुख्यमन्त्रीर हातत 382 दालालनि मुं गिबि मन्त्रिनि आखायाव दङ बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय गुवाहाटीत ग्रेप्टार ठेलामारार मंडल गुलजार मंडल माने आरो गासिबो 100% नङाबाबो 90% बांसिन मंडलफोरा थाखा जाग्रा थाखा लायालासिनो रावनिबो जेबो खामानि मावा बे दा गुलजार होननाया हमजाबाय आरो बेनिफ्राय जों थांदिनि आमार खम होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ समाज कल्याणर 1000 कोटी टाकार केलेंकारि समाज कल्याण बिफानाव रोजा रोजा कोटी टाकानि केलेंकारि संदाननांगौ तदन्त खालामनांगौ आरो दायनिगिरिखौ हमनांगौ टोलगेटर बिरुद्धे आसु धरा बिक्षोभ बगिबिल उत्तप्त बगिबिलनि मोखाङावबो टोलगेट बानायदों दा बेखौ लानानै आसुफोरा बिग्रायदों आसुजों आरो गुबुन रायजोफोरबो दंदेरबावो मानो टोलगेट जेरावबो लामायाव हले मोजां नङा नियोग बिनिमय केन्द्रलै जाबो नालागे निबो नङा मा बुंदों सेंग्रा लाइमोनफोरा मिथिनाया गाहाम जायफोरा साख्रि मोनाखै बा साख्रि नागिरनानै दङ बिसोरो जे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव थांनो दरखार गैला बेखौ होनदों बेनिफ्राय दालाल मुक्त अखम मुख्यमन्त्री स्वप्न गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ दालाल फ्रि आसाम खालामनो लुबैदों आरो जों बेखौ बयबो बरायो खालामनो हाबा जोबोद मोजां दालालनि अयथासाराव आरो मानसिफोरा ओंखाम बोथिसे मोजाङै मोनजाया जानानै फैदों सिपाझाराव भयाबह पथ दुर्घटना मारुति सुइफ्ट खुन्दियाय बागरि पड़िल मालबाहि ट्राक गंसे ट्राकआ सुइफ्ट डिजायारखौ सौग्रावहैदों आरो गावनो लांख्रां गोग्लैदों बे सिपाझारनि जाथाय लामानि नेमखान्थिखौ मानियोब्ला स्पिडखौ मानिलायोब्ला अब्ला लामा जाब्रबथाया जोबोद खम जागौ आरो सोरखौ मा दाय होनो गारि फिसाफोरनिबो दाय थायो ट्राकफोरनिबो दाय थायो बासफोरनि दाय थायो म्यानमार बिद्रोही अपराध बार्मी सेनार विमान आक्रमण दाखालिसो जों मोनदों बे सा 42 सान्थ्रिफोर थैदों होननानै आरो गासै दाखालिसिम 180 सान्थ्रिफोर थैखांबाय म्यानमारनि दा बेनि खिथेर लानोनो म्यानमारनि सान्थ्रिफोरा बार्मिस थिउरियाफोरनि सायाव एर'प्लेनजों बिरखंजों बमा होदों बेनिफ्राय जोङो दस्रा रादाब बिलाइयाव थांनोसै बे जाबाय असमिया खबराव दङ हिमन्त जेपद द्वितीय अफिसर 382 दालालर तालिका सिग्रेट थपियाबो थाबनो हमगोन द्वितीय अफिसनि दालालफोरखौ बेहाय दालालफोरजों मावफारियाफोराबो लोब्बा थाथारो अबहेकत आत्मसमर्पण बेखौ फरायखांबाय बेनिफ्राय बिना प्रतिद्वंदिता राज्य सभालै निर्वाचित केन्द्रीय मन्त्री सर्बानन्द सनोवाल जोंनि सर्बानन्द सनोवाल जाय आसामनि गिबि मन्त्रिमोन दा बियो एमपि नङा हलासिनो मेम्बार अफ पार्लियामेन्ट नङा हलासिनो मन्त्रि मोनग्रोदोंमोन दा बियो देरहालांबाय एमपि जानानै राज्य सभायाव बे मासिया बिश्वजित दैमारिया
बेखौ एंगारनानै फैनानै बे स्पिकार जानायनि थाखायनो खालि जादोंमोन। बे मासियानो दा आबुं जाबाय। बगिबिलाव टलगेट स्टाफफोरनो बिरोधितारे आसुर बिखाल मानब श्रृंखल बगिबिलाव बानाय नागिरदों टलगेट जायखौ आसु आरो गुबुन रायजोफोरा हेंथा होदों नाङा जोंनो इदि होननानै। बेनिफ्राय बे दखलकारि प्ररसित ग्रेप्टार सान माहमुद आरो आसमत आली होननाय जायफोरा बै सरकारि हा दखल खालामग्राफोरखौ एकथुनानै होदोंमोन बिसोर सानैखौ हमनो मोनबाय। बेनिफ्राय देखजुरी भारत बंदर आंखिक प्रभाब बे जाबाय। दानिया जों थांदिनि दैनिक जन्मभूमि होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ रादाबा যেতিয়া ভারতীয় সকলের প্রগতি হয় তেতিয়া বিশ্বৰ বিকাশেও গতি লাভ কৰে। নৰেন্দ্ৰ মোদীया बुंदों भारतआ जौगासारब्लानो मुलुगाबो जौगासारनायनि साखाखौ फिदिंनो हायो। नंखाय नंद्राया। बेखायनो भारतआ जौगानांगौ। भारतनि जौगानायखौ बुहुमनि गोबां हादोरानो लुबैयो। अनुप्रवेशकारिर दखলত अर्धेक अखम गुबुन देशनिफ्राय हाबफैग्राफोरनि दखलाव आसामनि खावसेयानो दखल जाबाय। বনাঞ্চল বন্যপ্রাণী অভয়ারণ্য রাষ্ট্রীয় উদ্যানক নেওচি সত্ৰ দেৱালয়ৰ মাটিত ব্যাপক হাৰত বেদখল। নামনি অসমৰ বহু সত্ৰ এতিয়া অস্তিত্বহীন। এফালৰ পৰা গ্ৰাস কৰিছে চৰৰ ভূমি। सोर ओनसोलनि दैमा सेर ओनसोलनि बे हाफोरखौ दा बिसोरो आवग्रिजोब्बाय। देशनिनो हा खुरखाजानाय मानसिया आवग्रिहैबा बाजानाय गैया बहाथो थाबावनो होननानै। नाथाय बिदेशनिफ्राय फैनायफ्रासो आवग्रिगासिनो दङ। PFIৰ কাম কাজে অসমৰ প্ৰতি আনিছে ভাবুকি। অসমৰ 21খন জিলাত সক্ৰিয় দেশ বিৰোধী কাৰ্যকলাপত জড়িত থকাৰ অভিযোগত কেৰালা আৰু ঝাৰখণ্ডৰ নিষিদ্ধ কৰা হৈছে। কেৰালা আৰু ঝাৰখণ্ডआ PFIखौ आयेन बेरेखा खालामदों। आसामावबो दाबो खालामनांगौ नाथाय दाबो खालामाखै। बे PFIआ हादोर बेरेखा। 1000 বিঘা কৃষিভূমিৰ গৰাকী মিণ্টু মোৰ মুকলি আকাশৰ তলত দৰিদ্ৰ কৃষকক ঠগি গঢ়ি তুলিছে বিশাল সাম্ৰাজ্য। অনা অসমীয়াৰ চলিছে ভয়ংকৰ দালাল ৰাজ। মা জানে ক্ৰয় কৰে 1 লাখ টকাত বিক্ৰী কৰে 1 কোটিত। बेसेबां हा बायदों बियो खम दामावनो आरो फानदों कौटि कौटि थाखायाव। आरो बे मानसिया बाहेरानि आसामनि नङा। बेनिफ्राय जाबाय नैबे मिक्स डाबल शट ब्रन्ज जय अयन तासनिमर। बे अयन बेलजियामाव गेलेनाय बेडमिन्टनाव ब्रन्जनि मेडेल मोनदों बे। बेनिफ्राय मुम्बाइ इन्डियान्सर पराजय। मुम्बाइ इन्डियान्सआ जेनबाय IPLआव। ए जाबाय दानिया जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे आसाम ट्रिबिउन आसामनि जोबोद गोजाम रादाब बिलाइ बेनो गोजामसिन रादाब बिलाइ। दा बेहाय दङ अरुणाचल गवर्नर इंस्पेक्ट्स अंडर कंस्ट्रक्शन सेला टानेल। सेला टानेलखौ अरुणाचल गवर्नरा नायगिदिंदों। स्ट्रागलिंग MI फेस इनकन्सिस्टेंट पंजाब किंग्स। बे पंजाब किंग्स आनो माबा आरो क्रिकेटनि IPL नि रादाब बियो। लॉ फॉर लैंड राइट्स ऑफ इंडिजिनस पीपल मस्ट BVM। लॉ फॉर लैंड हानि थाखाय आयेन मोनथाय आयेन बेखौ सोरनि थाखाय थागिबि मानसिफोरनि थाखाय होनांगौ। बे पलिटिकल पेट्रोनेज बिहाइंड एनक्रोचमेंट ऑफ गवर्नमेंट लैंड। हरिभूषणआ बुंदों खोमा बेखौ जे
सोरखारि हा गाग्लोबनाय बेलायाव राजखान्थियारि दोलोनि हेफाजाब एबा मदद दङ। बेनिफ्राय सनवाल इलेक्टेड टू राज्य सभा अनअपोज्ड रावबो बेरेखा खालामाखै। सनवाल सर्बानन्द सनवाला राज्य सभानि एमपि जानानै थांबाय आसामनिफ्राय। बे मासिया बिश्वजित दैमारिनिमोन। बेनिफ्राय ऑनलाइन पोर्टल फॉर अनएम्प्लॉयड यूथ ई-टिकेटिंग सिस्टम फॉर माजुली जरहाट फेरी सर्विसेस दाना ई-टिकेटिंग खालामबाय। तारा टिकेट मोना जाजानो गिनानै सोरांसि समावनो थाफैयो गाथोनाव, फेरी गाथोनाव। बे खैफोदा गैया जासिगोन। बेनिफ्राय जोङो दस्रा रादाब बिलाइयाव थांदिनि। बे जाबाय दैनिक असम, आसामनि गांसे जोबोद गोजाम रादाब बिलाइ। राज्यर बहुथाय बन्धर सर्वात्मक प्रभाव बे रादाब बिलाइयाव सैथो खोथा बुंदों। आसामनि गोबां जायगायावनो मैयानि जे भारत बन्ध बेखौ बरायदोंमोन, बन्ध खालामदोंमोन। भारत बन्ध हफल आबादारिनि दैदेनगिरि टिकाइटआ बे खोथाखौ बुंदों भारत बन्धआ जाफुंदों होननानै। माटी किना बेसार फाइल आबद्ध बाहिरर कोम्पानी हो जे माटी क्रयर व्यवस्था हब मा जाखै। हा बायलाय फानलायनि जे फाइल बियो आबद्धनो बाहेरा कम्पानीफ्रा हा बायनो हासिगोन गोरलैयैनो। मिशन बसुन्धरात थाकिबो नामजारि एकशनिया पट्टाके धरि 9टा हेवा। बेदखलकारी नेबे नितर प्रश्न काकत तट हाल हलनी केन्द्र भर्सना कार्यालय ते निटनि जी सोंलु बेहाय गोबां सोलायसोलु लाबोदोंमोन खोमा। बे आफादा फरायसाफोरा एन्ट्रेन्स एग्जाम होग्राफोरा बिनि अजद दिन्थिदों आरो बेखौ लानानै सुप्रिम कर्टआ सोंखारिदों मिरु सरकारखौ। बेनिफ्राय पाटवारी काकत लय परिवहन दालाल राज उदंगाले मुख्यमंत्री हरमाय। मुख्यमंत्री गिबि मंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्माया चंद्रमोहन पाटवारीखौ सेराव लानानै दालाल राज खालामदों बेसो जादों। बेनिफ्राय बे माने गिबि मन्त्रिया पाटवारीखौ सेराव लाफानानै बुंदों आरो जे बे माबायावबो परिवहन निगमावबो द्वितीय अफिसाव जोबोद दालाल राज सोलियो बेखौ बन्द खालामगोन बिदि होननानै बुंदों। जोबोद मोजां बाथ्रा। बेनिफ्राय उपनिर्वाचन 6 समष्टित कांग्रेसर 43 प्रार्थित्व प्रत्याशी। कांग्रेस खाली एमपी जानांगौ, एमएलए जानांगौ, मंत्री जानांगौ, एमसीएलए जानांगौ, इएम जानांगौ बे लब गोबांहानो दङ। मोनदल बिसायख'थि बियाब उफेरा बिसायख'थिनि बेहाय कांग्रेस दलनिया 43 दाबिदार दङ। बेनिफ्राय राज्यर स्वल्पख्यात पर्यटन स्थलित गुरुत्व आरोपर आह्वान मुख्यमंत्री जे एसेल मुथिजानाय दावबायारि थिलि हिसाबै एसेल मुथिजानाय जायगाफोरखौ जौगासार होनांगौ होननानै मुख्यमंत्रिया खावलायदों राज्योफोरखौ माने हांख्रायदों आरो। धेमाजि खोजाबलै दिने रातिये काम धेमाजिखौ साजायनो थाखाय सानहर खामानि मावदों। 30 सेप्टेम्बर अनुष्ठित कैबिनेट बैठक। मानोना एबारनि जी कैबिनेट मिनिस्ट्रिनि मिटिं बेयो दिसपुराव जाया, बेखौ धेमाजियाव खालामगोन आरो बिनि थाखाय बेसेबांबा खरस खालामनानै बानायगासिनो दं। बे उफेरा खरसानि बादै जेबो नङा, आं बेखौ साबजायाखै। सिनियर दलर फुजगर अपेक्षात हरखला सिनियर दलाव जायगा मोननो थाखाय
हांख्रायगासिनो दं। बिनिफ्राय राजस्थान रयल्स 167 रान, सेमसनदरखरनि हाफ सेन्चुरि। राजस्थान रयल्सआ 164 रानाव देरहादों। बेखिनियानोसै दिनैनि जि रादाब बिलाइनिफ्राय मैखोम रादाबफोर फरायनाय एसेयावनो दोनबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय, हामलायनाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। 10